지불라 어카풀 가오가 노자부에는 엉증 지망 막하해 노자부에는 엉증 지망 막하해 야, 희망으로 나쁘는 것만 나오고 보이는 희망으로 나쁘는 것만 나오고 보이는 그 스스리 그 나쁜 것 스스리 사대 होमबा सान्दुं गोसानि गेजेरावनो साल बिफां साया लाबारा बाजार होनो नेशनेल हाइवेनि सेराव बेवहाय बिराद मोजां पिकनिक जायगा दङ बेवहाय गरम बोथोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे साल बिफाङाव मोनसे जानायजों लोगोसे दुगैनाय बेबो लादों बेवहायनो सानसे दुगैगोन सानसे जिरायगोन ओमफ्राय जानाय अमा दाउ ना बानायदों माखासे दुगैफैग्रोबायनि ओ लांदां दा दुगैलै बोरैबा केमेरायाव हाबसनगोन लांदां नामा नोंसोरलाय लांदां दा दुगै गुसु गुसुआव सांग्रां जायाब्ला ओरै लिलुखौबो थालायो बोरैबा खुगा सिदाव लोगो मोनबाय आरो गनाय मोनला ओंखायनो साबधान आखाइखौबो एसे सिङावहाय लानानै एसे आरो बारलि बिमा बिफायाथ' देन्जार बारलि बिमा बिफाखौ जुदि नोंथांमोना दै बबेबा जायगायाव नुदोंब्ला बे जायगायाव थाया मोजां मानो होनबा ओरै जानानै थाङोना बारलिया गंनिया बे दैयाव ओरैबायदि साबधान लोगोफोर सोरबा सोरबा दुगैनो फैब्ला बेखौ मा खालामनांगौ हायोबा बै बे हेलमेटआ बेखौ हमनानै फैगा होमब्लासो थिग जानो हागौ नङाबा ओरैबायदि रिक्सआव थागोन बेखौलाय जोंबो होबथानो हानाय नङा एसे बेखेवना होदो बे मा दै आरो बबे साइडआव ओमफ्राय नोंसोर मानो दुगैफैदों मा खालि दुगैनायल' बेखौ एसे बेखेवना होदो दे औ ओरैबायदि गरम जादों दा थानो हायो बे न'खरफ्राव जोङो जोंनि बे सेंग्राफ्रा थानो हायैनि जुनै जोङो दिनै बे गंगिया दैसायाव फैनाय जाबाय दुगैफैबाय आरो बे दैसाया ओरैबायदि थान्दा बे थान्दायावहाय जोङो दिनै बे 39 जे सेलसियास दुंनाय बे दुंनायनि असान्थियाव जोङो दिनै ज' जानानै मोनसे आयोजन खालामनाय जादों जानाय लोंनाय दा बे जानाय लोंनायजों लोगोसे जोङो दिनै बेयाव जों दुगैनो फैबाय दा गोबां जोंहा लोगोफोर दं दिनै गैयाब्लाबो 100 जनसो जोङो जानायजों लोगोसे बाव दुगैनाय आयोजन खालामबाय दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाखौ जों खावलायहरदों बे दुंनाय बोथोराव जाहाथे बयबो गावनि देहाखौ बबेबा मोनसे जायगायाव थांनानै थान्दा बे परिबेसखौ लानो हायो दा बेखौनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आंगो बिदा फंबाय बिब' बिनानावखौ खावलायदों जाहाथे बे दुंनाय बोथोरखौ जाहाथे बोरैबाफोर गावनि साखाथि फाखाथि थानाय गुसु जायगा दैफ्राव जाहाथे मोजाङैनो गावनि देहाखौ आदर खालामो बेखौ खावलायनाय जाबाय डेन्जारनिफ्राय जाहाथे बयबो रैखा मोनो बेनि थाखाय फंनैसो उन्दै गेदेर बयखौबो जेनेबा डेन्जारनिफ्राय बे दुंख्रावनायनिफ्राय जों माबोरै बासायहायो फंनैसो आच्छा बेखौथ' जोंहा बोथोर बिगियाना बुंखादों जे दा बयबो सेफआव थानांगौ जेनेबा दा दिल्ली बिहार मध्य प्रदेश गोबां जायगायावहाय दुंनायजोंनो दिनै अभार दुंनायजोंनो दिनै मानसिफ्रा बेबायदिनो जालाव गोलैनानै दं बेखायनो जोंनि बे आसामावबो जाहाथे जों बयबो सेफटियाव थानो हायो उन्दै गेदेरफोरखौ खावलायबाय आसामनि गासैबो सुबुंफोरखौ जाहाथे बे दुंनायखौ जाहाथे बयबो माने सेफटियाव बा गावनि देहाखौ सेफटियाव खालामनो हायो बा लाखिनो हायो बेखौनो खावलायबाय जाहाथे बयबो माबा मोनसे गुसुजों जाब्लाबो जानाय लोंनायजों आरो बायदि देहानि दुगैनायजों बेखौ जाहाथे बयबो साबधान लायो बेखौ खावलायबाय आरो गोजोनथों मा खालामनो जागोन नै माथो दाबो मोनलायलायाब्रा बेदरा मोनजोब्बायना ओरै जादो दा जिरायनानै मिथिबाय र' बेदरखौ एसे नायनाय नां दुगैदों नोंसोर मोनखांबाथाय माइरंखौ बैहाय नाहर
बिराद मोजां साल बागान सारि सारि ना साला देरहांबायानो देरबाय देराबा जायो गोबावसैना ओमफ्राय बिराद माबा नांगौ ओरै दखानसिम थांसै देरलादो अमा दालि माबाखौहाय गोबोराना हाब बिराद मोजां माबा जेबो माबायाखै नोंसोर गेलेयाखै बरफ जानाय रायजोबो जायो पुलिसआ हरनो हाया आयै मासि मोजांलै आया साल बागाना आया बिराद मोजां बेयो नेसनेल हाइवेनि सेराव नैबे लाब्रा बाजार गंगिया गोग्लैबाय ओरै नैबे गामिया आवजारगुरि ओमफ्राय नैबे दैसाया गंगिया दैसा ओमफ्राय साल बागानजों बार खोलो खोलो बारो हाजार दुंहाव जा बोथोरा जेसेबांखि गरम जाया मानो बेवहाय बिराद गुसु आरो बिराद मोजां नैबे लामा थांबाय ओरै आवजारगुरिजों थांबाय आवजारगुरि हरै इस्लामपुर थाइगिरगुरि महेन्द्रपुर माइनावपुर सोरांपारा मैनागुरि स्कुल बेबायदि मोनहैबाय आरो लावख्रिगुरि थाइसुगुरि दुमब्रिगुरि बिराद गोजान दावखौ लांथारनो हाबाय बेजों थंब्लेट फिफसुबो थांजाबाय थांसै स्प्राइट लाबोफा स्प्राइट मोननैसो बेवहायनो एसे बेलासियासो दुंनाय जोबसान्दि जाखां लोंखां खालामनानै थांसै उखैबायबो थाइबें हानांगौमोनलै बांद्राय खेबजोबनाङा आरो थाइबेंखौथ' बिदोंमोन ना हाला जायगा नाय जायगा खेबोबा थाइबें नांगौ मा मोनो थाइबेंआ जों लाबोनाव बे रन्जयनाव बिराद दङ ओइ खेलसि बैखौ थिन बेफोरखौ थिन ओइ थ' बिनो जियावखा थाइबें मोनोमोन थाइबें बिनो जियावखा जलाय दुइथिसो बिनो जियावखालै जियाव जाखायो बेहा दाखालि हाबा जानाया जों लाबो जलाय सेरसेयाव बेसेबां सेरसेयाव मा बेसेबां लानो बिसोरलाय मैदेरबो दं जोंना फुख्रियाव मैदेरा दुगैगासिनो दं नै सासे आरो मोनसे सासे खाथियाव थांनानै खोबैरा जेबो नङा जों थांनो हायो नामा बेखौ फाग्ला अबेयाव मालारियाव मैदेर दं बाय माबसे दंफैयो बाय गासै मानै बे खाथियावनो थायो एकदम न'नि बायदि जाथारबाय आरो बे मैदेरा एकदम बुजिना जाथारबाय सामफ्राम फुख्रियाव दुगैफैयो फुख्रियाव दुगैयो बे महामायानि बे गंगिया दै सेरनि हाग्रा सेराव बागानाव थाबाय थायो बे जेबो खालामा खाथियाव थांना खेबनो हाला नोंनि दिङाखौ जौबोगोननो जेबोला नोंनि दिङाखौ जौबोगोननो जेबोला अखाफोर गावगाङा नुजाफैयो नों आंजों सिमां मोखांहै नुजाफैयो नों आंजों मोदोमा समाव呀，希望我能到回那个门道
đào bụi nâng xi măng lô đào bụi nâng mất đào bụi nâng cứ sự đi cứ đào bụi không cứ sự đi sang đây bụi không bụi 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 nâng son ang đi xe đầu nâng ang đi xe đầu yo come on baby come on wanna ask you baby come on wanna kiss you baby come on wanna hug you baby come on ya xi măng lô đào bụi nâng mất đào bụi nâng xi măng lô đào bụi nâng mất đào bụi nâng cứ sự đi cứ đào bụi không cứ sự đi sang đây bụi không bụi bụi nâng son ang đi xe đầu nâng ang đi xe đầu yo come on baby come on giữ mây xê xê aku manani ani cintai mini horaya giữ mây xê xê aku manani ani cintai mini horaya Sabay nama Sanna busan sohaya Aklasi sabay nama Sanna busan sohaya Hey, gancerang horni Oka pergaudanga Nusa pia nang ang dừng chỉ mang bậc cao hey Nusa pia nang ang dừng chỉ mang bậc cao Shulma Oh kacau Lampu kama hilang dulu lampu kama hilang dulu kacau Memang